बर'फोरनि गेजेरावनो बड'लेण्डनि गेजेरावनो मिथिजानाय मानिजाथावना गनायजाथावना फुजिजाथावना बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मwikwm बसुमतारिनि भाइरेल भिडिअ नोंथांमोना नुगासिनो दं, नोंथांमोना खोनागासिनो दं। बिथाङा बुंदों सना बायना होदोंमोन, हा बायना होदोंमोन, गारि बायना होदोंमोन, मटर बायना होदोंमोन, न' बानायनो थाखा होदोंमोन। थ' आङो बे बाथ्राफोरनिफ्राय आं बेखौसो हमदांनो हादों, बेखौसो मोनदांदों। बिथाङा गथ' थासेयावबो हिनजाव थासेयावबो बै हिनजावनो मानो एसेबां थाखा होनो गोनां जादों, मानो एसेबां गारि बायनो थाखा होनो गोनां जाखो, मानो सना बायनो थाखा होनो गोनां जाखो, हा बायनो मानो थाखा होनो गोनां जाखो, न' लुनो मानो थाखा होनो गोनां जाखो। आं बेनिफ्राय नैबेखौसो हमदांना मोनदों, माने बिथाङा हिनजाव गदाय खालामनो नाजानाय बाथ्राया, बे बाथ्रायासो बेरखांनायखौ आं नुनो मोनदों आरोना। थ' बाथ्राया ओरैबायदि, आरो नैबे बिथांनि जिथुनाखि फंसे बाथ्रा वार्ड, बे बाथ्राया माने एकदम बर' रायजो राजाफोरनि एकदम मेलेमाव, गोसो मोदोमाव थिर गावनाय बायदि हाबदों, गुलि गावनाय बायदि हाबदों। बेनिखायनो आरो बिथांनि बे भिडिअफ्रा खोब शेयार जादों, खोब भाइरेल जादों होननानै आं सानदों। नङा होमबा लोगोफोर? दा बिथांनि बे फंसे रावा फोरमायदों, जिथुनाखि बुंथावै, बुंनो मोनै बे रावनिफ्राय जोङो मोनदांनो हादों बिसोर सानैनि गेजेराव गोबां गोलाव लभ स्ट'रि दं होननानै जोङो हमदांनो हादों लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो कमेन्टआव लिरनो हागोन, बे जिथुनाखि बुंनो मोनै जे स्लाइड्स वार्ड, बे वार्डनिफ्राय नोंथांमोना मा हमदांनो हादों, नोंथांमोना कमेन्टआव लिरनो हागोन। आरो बे हिनजावा बुंदों, क्लियारिफिकेसन होदों हिनजावा। बे क्लियारिफिकेसन होनायनिफ्राय आङो फंसे बाथ्रा कालेक्ट खालामदों। आंनिफ्रायल' नोंनिफ्रायल' फैसा लायाखै, आंनिफ्रायबो केस थाखा लादों। थ' बिनिफ्रायबो जोङो मोनदांनो हायो जे बिथांमोननि गेजेराव हौवा दंब्लाबो, हिनजाव गोनांब्लाबो, गथ' गथाय गोनांब्लाबो, हौवा गोनांब्लाबो बिसोरनि गेजेराव गोबाव समनिफ्राय माने लेनदेन दङ। बे बाथ्राया बेरखांदों। आरो नोंथांमोनाबो एसे साननानै सिन्था खालामनानै नोंथांमोनाबो कमेन्टआव आरो लिरनो हागोन, माबा मोनसे हमदांनो हादों नामा। लोगोफोर, माब्लाबाबो जोङो सानफेराखैमोन, जोबोद मोजां मोनोमोन बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर बिथांनि जिथुनाखि इन्टारेक्सन लानायफोरखौ गोबां रायजो राजाफ्राबो अनसायदोंमोन, सापर्ट खालामदोंमोन। दिनै बिथाङा नैबे जाथायनिफ्राय गोबां गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैनायखौ जों नुनो मोनदों। थ' नैबेबायदि जायोब्ला, बेबायदि जाथाया जायो, बेनिखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा लोगोफोर। समायना समायना सिख्लाफोरनि, हिनजावफोरनि खिथुआव थाखा फैसा लुसोमलाबायनानै गिदिंनायखौ गार। बेबायदि गिनो गोनां दानि सिख्लाफोरा, आथिखालाव गोबां हिनजावफोरा, गोबां सिख्लाफोरानो, हिनजावफोराबो बेबायदि हौवाफोरखौ लुथिनो नाजाग्रा दंसै, आरो खालामजागासिनो दं, खालामगासिनो दं। खायसेखौ भिडिअ जों नुनो मोनदों, खायसेखौ ससियेल मिडियायाव, खायसेखौ जों नुनो मोनाखै। थ' बेनिखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा, जाहाथे नैबेबायदि जों खालामजाया। नंगौना नङा लोगोफोर? थ' नोंथांमोना नंगौना नङा कमेन्टआव लिरदो। थाब लिर कमेन्टआव, आरो लाइक, फल', शेयार खालाम। थेंक इउ। जय जाथों।